खुलुमबाय बड'लाइभ 24 स्टुडिअ आं जिमि बर' आरो बे समाव मोनसे गेदेर रादाब लानानै फैदों क'क्राझारनिफ्राय। क'क्राझाराव हा माफियानि गोख्रोंथि। हाग्रामा महिलारिया गायसंनाय अन्थाइ खाम्फा सिफायबाय हा माफियाया। हा माफियानि उदखार सोलिदों क'क्राझाराव। खौरां मावथिखौबो हुमखि होदों हा माफियाया। आरो बे समाव आबुङै फोरमायनो लादों। क'क्राझाराव हा माफियानि गोख्रोंथि सोलिदों। हाग्रामा महिलारिया गायसंनाय अन्थाइ खाम्फाखौ सिफायबाय आरो लोगोसे अरायथा नङै बादा थोरला बोरला खालामबाय। खौरां मावथिखौ हुमखि होनायजों लोगोसे सिफायबाय अन्थाइ खाम्फा। हाग्रामा महिलारिया गायसंनाय अन्थाइ खाम्फा आरो अरायथा नङै बादा सिफायबाय। क'क्राझार नोगोराव हा माफियाया प्रेस क्लाबनि अन्थाइ खाम्फा थोरला बोरला खालामबाय। बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारिया प्रेस क्लाब लुनायनि अन्थाइ खाम्फा गायसंना होदोंमोन आरो क'क्राझार सोहोरनि साखाथि बागिसा गामियाव मावसुमा बिफाननि सेराव दाग नं 683 हा खोन्दो सरकारि खान्थि बायदियै गनायथि होदोंमोन। आरो बे अदेबानि बे हा खोन्दोखौ थांनाय 2018 मायथाइयाव बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारिया अन्थाइ खाम्फाखौ गायसंनानै होदोंमोन। आरो बे लेखायै लुनाय खामानि जागायनायनि थाखाय मैया मावसुमा आरो मुवा बेसाद लाखिनो थाखाय अरायथा नङै गंसे बादा गायसंदोंमोन। नाथाय बे समावनो हा माफिया दुथांनि मोनसे दोलोआ फैयो आरो प्रेस क्लाबनि सोद्रोमाफोरजों बिदान्थियाव लोब्बा जायो आरो बिथांमोना गावनि हा होननानै दाबि खालामनायाव सिरि थायालासे सिखा खुख्रि बायदि लानानै फैनानै खामानि बन्द खालामनायनि हुमखि होनायजों लोगोसे दुंहाव थासारि खालामो। मख'जाथावना दि प्रेस क्लाबनि सोद्रोमाफोरा हा माफियानि दोलोखौ हाग्रामा महिलारि सरकारा आयेन खान्थिदों बे हा खोन्दोखौ होनायनि बाथ्रा मिथिहोयोब्लाबो बिथांमोना जेबो बाथ्राखौनो खोनासंनो नागिरिनि अजद क'क्राझार प्रेस क्लाबनि। बेल' नङा, दिपेन नार्जारि मुंनि हा माफियाया फननि जोहै प्रेस क्लाबनि सोद्रोमाखौ गोबां हुमखि होनायनिबो अजद सिखारदों। नाथाय दिनै फुङाव प्रेस क्लाबनि सोद्रोमाफोरा फैना नुफैयोदि मावसुमा एबा मुवा बेसाद लाखिनो थाखाय लुनाय अरायथा नङै बादाखौ सिफायनानै थोरला बोरला खालामो आरो थिं बिलाइ आरो औवाफोरखौ दानस'नानै गालाङो हा माफियाफोरा। हाग्रामा महिलारिया गायसंनाय अन्थाइ खाम्फाखौबो सिफायनाय खामानिया सुबुंखान्थिनि ब्रैथि सुबुङा हा माफियाया हाथुरानिफ्राय बारग'लाङा बेखौ फोरमान खालामनानै दिन्थिदों। आरो क'क्राझाराव जादों हा माफियानि गोख्रोंथि आरो खौरां मावथिखौ हुमखि होनायजों लोगोसे सिफायबाय हाग्रामा महिलारिया गायसंनाय अन्थाइ खाम्फा। आरो बे गोख्रोङै सोलिदों क'क्राझाराव हा माफियानि गोख्रोंथि। क'क्राझार नोगोराव हा माफियाया प्रेस क्लाबनि अन्थाइ खाम्फाखौबो सोरला बोरला खालामबाय। बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारिया प्रेस क्लाब लुनायनि अन्थाइ खाम्फा गायसंना होदोंमोन आरो क'क्राझार सोहोरनि साखाथि बागिसा गामियाव मावसुमा बिफाननि सेराव बे दाग नं 683 हा खोन्दो सरकारि खान्थि बायदि गनायथि होदोंमोन। आरो बे हा खोन्दोखौ थांनाय 2018 मायथाइयाव बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारिया अन्थाइ खाम्फा गायसंना होदोंमोन आरो बे अन्थाइ खाम्फा गायसंनायखौ हा माफियाया बुफाय बुसि खालामनानै सिफायलांबाय। आरो बेनि सायाव गोख्रों नायसंनाय सोलिगासिनो। गोख्रों नायसंदों पुलिसआ आरो हा माफियानि सायाव गोख्रों राहा लागोन खुंथाया। जोबोद दुखुनांथाव बे घटनाया। मानोना मैया समबारनि बेलासे 5:30 बाजियाव सासे सिनाय मोनै सुबुं फैदोंमोन। बे समाव जोंबो बेहायनो दंखायोमोन आरो क'क्राझार प्रेस क्लाबनि जि खामानि 2018आवनो बेवहाय बिटिसि लेन्ड एडभाइजरि बर्डआ जोंनो हा होदोंमोन क'क्राझार प्रेस क्लाबनि थाखाय। खिन्थु बिनि उनावहाय बेयाव फाउन्डेसनबो खालामनाय जादोंमोन बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङानो। नाथाय जोबोद दुखुनांथावदि मैया बेलासि फैनानै बे मानसिया होनदों जे नोंसोर बेयाव खुनुरुखुम खामानि मावनो मोना, जेबो खामानि मावनो मोना, जुदिसो मावो बिदिब्ला बेनि फिथाइया जोबोद गाज्रि जागोन आरो नोंथांमोननिफ्राय थां बिदि होननानै फिजिकेलि बेबायदि
थ्रेटेनिं होनायनि अनगायैबो फनजों बहुत बिद थ्रेटेनिं होबाय आरो दिनै फुङाव दिनै मंगलबार फुङाव 9टासोआव फैनानै बिसोरो जोंनि जि टेम्परारि लेबार केम्प बे टेम्परारि लेबार केम्पखौ बिसोरो बुफाय बुसि खालामनानै दानफाय दानसि खालामनानै थांजोब्बाय आरो बिनि उनावहाय जोङो जाथायखौ एसे साननानै अलरेडि पुलिसनो जों इनफरमेसन हरबाय आरो बेनि गेजेरजों जों दाबि खालामो जायफ्रा बे जाथायजों लोब्बा दङ बिसोरनि बेरेखायै पुलिस बिफान आरो क'क्राझार जिल्ला बिफानजों लोगोसे रेभिनिउ बिफाना गोख्रों राहा लानांगौ मानोना जोंनि सायाव एटेक खालामनाय माने डेम'क्रेसिनि सायावहाय एटेक खालामनाय आरो बेनिफ्रायनो जों रोखायै बुंहरनो नागिरदों जायफ्रा बेबायदि गुलुं गुजुं खालामनो नागिरदों बिथांमोना बेनिफ्राय जानगाराव थानांगौ मानोना बे कमप्लिटलि जों थ्रु लिगेलि जों मोननाय हा सरकारनिफ्राय बे सरकारानो जोंनो होदों आरो सरकारनि बेवहाय जोंनो प्रेस क्लाबनि माबा मोनसे बानायनो थाखाय जोंनो अनसुंथाइबो हरदों गतिके आं आरोबाव खेबसे खावलायदों बिथांमोना जाहाथे इयुनाव बेबायदि जाथायफोर आरो खालामफिना हाया क'क्राझार प्रेस क्लाबनि नामाव दं बिथांमोना दाबि खालामदों बिथांमोना दखल दं खिन्थु जोंथ' जोंनि डकुमेन्ट्स जोंनि सिगाङाव जेबो देखायनो हायाखै खिन्थु जोंनिया साफा डकुमेन्ट्स दंजोबखायो जोंनावहाय दिनै फुङावहाय बिथांमोना जायफोर सिनायमोनि दुथांफोर बिसोर फैनानै हाग्रामा महिलारि बिथाङा जा फाउन्डेसन खालामदोंमोन बे फाउन्डेसन स्टुनखौबो बुफाय बुसि खालामलाङो आरो बेयो जोबोद जोंनि थाखाय दुखुनांथाव जोबोद दुर्भाग्यजनक घटना घटिছে আমাৰ 2018 চনত আমাৰ BTC অথৰিটিৰ পৰা আমাক এই বাগিচা এৰিয়াত নিয়াৰ লেবাৰ অফিচৰ ওচৰত আমাক ল্যান্ড এডভাইজৰী বৰ্ডৰ পৰা আমাক BTC অথৰিটিয়ে 1 বিঘা মাটি আমাক আবণ্টন দিছিল তাৰ পিছত কি হ'ল এইটো তো আজি আমাৰ ইয়াত এটা বৰ দুৰ্ভাগ্যজনক ঘটনা হ'ল ঘটনাটো এনেকা হ'ল যে আমাৰ 2018 চনত ল্যান্ড এডভাইজৰী বৰ্ডত BTC অথৰিটি আমাক ইয়াত কোকৰাঝাৰ প্ৰেছ ক্লাবৰ নামত এক মানে মাটি আবণ্টন দিছিল তো তেতিয়া আমাৰ মাটি আবণ্টন দিয়াৰ লগে লগে আমি কি কৰিছিলোঁ তেতিয়া তদানীন্তন যি BTC চিফ আছিল হাগ্ৰামা মহিলাৰী ছাৰক আমি ইয়াত আনি আমি ফাউণ্ডেশ্যন ষ্টোনটো মানে হেৰি কৰিছিলোঁ তাৰপিছত এতিয়া আমাৰ ইয়াতে বাউণ্ডাৰী কনষ্ট্ৰাকশ্যনৰ কাৰণে আমাক এটা চেংচন দিছে তো ইয়াত বাউণ্ডাৰী কনষ্ট্ৰাকশ্যনৰ কাৰণে আমাৰ কোকৰাঝাৰ প্ৰেছ ক্লাবৰ সদস্য চবে আহি ইয়াত আমাৰ ইয়াত এটা কনষ্ট্ৰাকশ্যনৰ কাৰণে এটা অস্থায়ী শিবিৰ এটা স্থাপন কৰিছিল কালি স্থাপন কৰাৰ পিছত আজি ৰাতিপুৱা ইয়াতে দুষ্কৃতিকাৰীয়ে মানে ইহঁতৰ ফোন নম্বৰ আমাৰ তাত আছে আহি এইটো আমাৰ পুৰা শিবিৰটো অস্থায়ী শিবিৰটো তছনছ কৰি ভাঙি পেলাইছে ভাঙি পেলোৱাৰ পিছত আমি এতিয়া আহি চালোঁ এতিয়া দুষ্কৃতিকাৰীয়ে আমাৰ এই অস্থায়ী শিবিৰটোৰ ওপৰত আক্ৰমণ কৰিলে তেওঁলোকক তীব্ৰ ভাষাৰে গৰিহণা দিছোঁ আৰু আমি দাবী জনাইছোঁ জিলা প্ৰশাসন আৰু আৰক্ষী প্ৰশাসনক তেওঁলোকক যাতে কৰায়ত্ব কৰি কঠোৰ শাস্তি দিয়ে আমি ইতিমধ্যে বিহিত ব্যৱস্থা লোৱাৰ কাৰণে আমি গোটেইখিনি যাৱতীয় ব্যৱস্থা আমি হাতত লৈছোঁ আৰু সবচে অতি দুৰ্ভাগ্যজনক যে যিটো ফাউণ্ডেশ্যন ষ্টোন যিখিনি আধাশিলা যিটো আছিলে আমাৰ সেইটো হাগ্ৰামা মহিলাৰী দেৱে কৰিছিলে সেই ফাউণ্ডেশ্যন ষ্টোনটোও মানে তেওঁলোকে ভাঙি দিছে সেইটো আমাৰ বেছি আমাৰ আঘাত লাগিছে কাৰণ সেইটো আমাৰ এটা প্ৰতীক চিহ্ন হিচাপে প্ৰথম আমাৰ আছিলে আৰু আমাৰ তদানীন্তন চাৰ্কেল অফিচাৰ দীপন বৰ্মনে তেতিয়া আমাক এই মাটিখিনি আবণ্টন দিছিলে আমাৰ কোকৰাঝাৰ প্ৰেছ ক্লাবৰ জাৰ্ণালিষ্ট কলনীৰ নামত